मालाया जेखि बुङा बुंग्राया बुंखागोन सापर्ट खालामग्राया खालामखागोन लोगोफोर। हेलो लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअआवहाय फिन खनसे बयखौबो बरायहरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। लोगोफोर माबोरै दं? जानो हागौ मोजाङै दं, गसाइनि अननायाव आंबो मोजाङै दं लोगोफोर। ओमफ्राय आं दिनै बे भिडिअखौ बानायनायनि जाहोनानो जाहैबाय आं दाख्लै माने आंनि फेसबुकनि थ्रुयै जेनेबा लोगोफोरनो शेयार खालामदोंमोन आरोना मेसेन्जारावहाय। ओमफ्राय बे फ्रेन्ड सासेनि नामखौ आं लाथ'ला, ओरैबायदि खोथा बुंदों आरोना लोगोफोर, खोनासंनानै ला। माने आंखौ बुंदों आरो साबस्क्राइब भिखारि। औ, आं साबस्क्राइब भिखारि लोगोफोर। आरो नोंथांमोना मिथिखागौ आंनि इउटुब चेनेला गोदानसो बावाखै होननानै। आरो गोदान इउटुब चेनेलावहाय जोङो बांसिनानो, नोंबाबो आंबाबो गोदान इउटुब चेनेलावहाय बांसिनानो लोगोफोरनो शेयार खालामनानैसो साबस्क्राइबार खालामहोखायो। लोगोफोर, आं बेखौनो बुंनो सानो लोगोफोर, नोंसोरबो मालाबाफोर सोरजोंबा बेफोरबायदि बुंजानो हागौ। बेफोरबायदि बुंजायोबा भिडिअखौ बानायालासिनो दाथा। आरो गोबां मानसिफ्रा नोंखौ सोरबा मोजां मोनो सोरबा मोजां मोनाबो जानो हागौ। बेनिखायनो भिडिअ बानायनायखौ दोननाङा आरोना लोगोफोर, भिडिअखौ बानायालासिनो थानाङा, भिडिअखौ बानायबाय था। सानसे समावहाय बेफोरबायदि साक्सेसफुल जालांगोन लोगोफोर। सोरबा बेफोरबायदि जेनेबा सोरजों माबा मोनसे बुंजायोबा भिडिअ बानायालासिनो गावखौनो डाउन खालामनानै थायो जे लोगोफोर, बेफोरबायदि दाथा लोगोफोर। गावखौनो गाव माने फुल पावार खालामनानै ला लोगोफोर। ओरैबायदि खोथा बुंनो बाब्रे, आं माने लाइफआव बेफोरबायदि खोथा बुंजाफेराखैमोन रावजोंबो, खिन्थु फार्स्ट टाइम ओरैबायदि खोथा बुंनो बाब्रे, आं माने लाइफआव बेफोरबायदि खोथा बुंजाफेराखैमोन रावजोंबो, खिन्थु फार्स्ट टाइम फेसबुक फ्रेन्डजों बेबायदि बुंजादों आरो लोगोफोर, साबस्क्राइब भिखारिनो लोगोफोर। बेनिखायनो लोगोफोर बयबो सापर्ट खालाम, देखाय। आंनि साबस्क्राइबार थाबैनो ग्र' जाथों, थाबैनो आंनि फेमिलिया गिदिर जाथों। आं जाहाथे बिथांनो देखायनो हायो। जानो हागौ बे बिथाङाबो भिडिअखौ नायदों लोगोफोर, आं मिन्थिखायो बे भिडिअखौ नायदों होननानै। बेनिखायनो लोगोफोर बे भिडिअखौ हाजासे सापर्ट खालाम आरो हायोबा शेयार खालाम लोगोफोरनो। ओमफ्राय आं बावखाला, आंबो लोगोफोर न'आव थांथारसिगोन। आं दा दङ गुजरातआव लोगोफोर, आं मेडिकेलाव जब मावो। मास मोनब्रैल'थारसै आं न'आव थांथारसिगोन लोगोफोर। मास मोनब्रैनि उनावहाय आंनि जेसेबां साबस्क्राइबार लोगोफोर दङ आं गासिखौबो लोगो हमगोन लोगोफोर। आंनि डिउटि टाइमाबो जाबाय नै 6:53 जाबाय। ओमफ्राय आंहा माबायाव थांनांगौ, जयनिं जाहैनांगौ, डिउटिया 7टायावहाय डिउटि जयनिं जाहैनांगौ। लोगोफोर, बिनि सायावहाय नोंसोरो मा बुङो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। ओमफ्राय लोगोफोर, जायफ्रा आंनि इउटुब चेनेलाव गोदान हाबफैदों, अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना गालां आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर, आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो बुंनानै दोनथ'नाय जासिगोन। बेनोमोन दिनैनि भिडिअआ। बाय बाय लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन। लाभ इउ टु।